Lwgwfwr, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So lwgwfwr दिनै गोबावनि उनाव vlog लाबोबाय आङो मानोना चेनेलखौ ओरैनो फज'नानै दोनबाय थाबाबो जाया नालाय ओंखायनो दिनै एसे ओरैनो संनाय खावनाय जानायफोरखौनो शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो फै आंजों लोगोसे आं दिनै माने बोरमा बेदर संनो सानदों आरो ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर फैदो बिदिब्ला बोथोराबो मोजांथार नालाय लोगोफोर दिनै थाइजौ फिथाइयाबो हनै थाइफुनानै दङ दायो बिदिब्ला संसै फैदो लोगोफोर शेयार खालामसै आङो दहायनो एसे मिक्स खालामनानै दोनखाबाय आरोना लोगोफोर मा होनो बोरमा बेदर सामब्राम गोजा ओमफ्राय मस्ला एसे होनानै बांद्राय थाव एसे होनानै मिक्स खालामनानै दोनदों ओमफ्राय बेयावहाय लं ओमफ्राय दालचिनि सामब्राम गुफुर गोजा हाइजें बानलु देनानै लाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे आलु दरथाम ओमफ्राय नैबे केरेलाखौ फ्राय खालामगोन केरेला ओमफ्राय खांख्रिंखला फ्राय खालामगोन बेखौ आङो ओमफ्राय बोरमा बेदरखौ आङो दिनै कुकाराव संनो गोसो जादों लोगोफोर बोथोराबो थान्दा नालाय ओमफ्रायनो बोरमा जानोसै थां मिथु लाना फैदो होननानै लायबाय होननायखाय मिथुआ लायबाय दायो आं बिदि संनोसै ना संनायाथ' आं पारफेक्ट नङा आं रोङा बारा जिखुनु आं जेरै संनो हायो बिदिनो संसिगोन आरो दे लोगोफोर मानि प्लान्टआबो जा मोजां ग्रथ जादोंहाय लोगोफोर सम सम मोननो नागिरो मोनबाथाय खानानै होयो आङो नै दावखोजोबथारबाय आरो बाहेरानि मोनसेयाबो जा मोजां माने थांदों नै नायदो गायना होदोंमोन आङो नै एकदम मानखोबाय बेखौ मानखोबाय नै बिथिंथ' बेयो फुरा मानखोबाय दिनैसो एसे सान्दुं दुंदों लोगोफोर ओंखायनो सान्ति नांदों जिबो सुबाय नै गारिबो लांनो हाया नालाय सान्दुं दुंबा लामाया जाबा बरननो हागोन माने सोनायाव लांनो हायो सोनायाव खस्थ' ओंखायनो बरननो हायाखै आरो दायो आङो संनो लाहार फाहार खालामबाय लोगोफोर बहायबाय नै ओमफ्राय थाव होनोसै थावखौ बांद्राय होआ आङो एसे खम होनोसै मानोना थाव होनायनि रायजागासिनो थाव बथलसेया माने सप्ता खनसेबो थाङा मासिबां थाव होयो आंखौ बेमार खालामसिगोन होननानै रायगासिनो मिथुआ आंखौ लोगोफोर आखायानो स' थांफ्लाङो थेवबो एसे मोजांखौनो होबाय आं माने बोरमा बेदरखौ एसे मोजाङै जायाबाबो मोजां नाङाना लोगोफोर ओंखायनो तेजपातबो होनोसै मोननैसो तेजपाताबो रानजोब्बाय नै राननाय माने मोननायखा आरो माबा माबि रायज्लायफ्लांलायलाङोहाय लोगोफोर सुना लानोसै नै बेयाव बरननानै लाबाय आङो बांद्राय बानलु गोसा जानोबो हानो नागिरा ओंखायनो दोननो लागा संनोसै दायो लोगोफोर नोंनि सावगारिखौ आं बिखायाव बोजबनानै नेनानै दं एरफ्लाजोबोहाय लोगोफोर आइदै हाबाब गसाय बेदरखौ हरबाय नै लोगोफोर दायो मिक्स खालामखानानै दोननायखौ आधा घन्टासो जाबायमोन आरो मिक्स खालामनाया दायो नै बेदरा नायदो सानैजोंल' नालाय बांद्राय बुरजा बोरमा बेदरा बिराद दामबो ना बेखिनि आरो बिराद गोबावनि उनावसो जादों जानायाबो लोगोफोर दायो नायनोसै एसे बिदिनो मोजां एवनानै आलु दरथामखौ होनानै कुकाराव हुइसेल मारिनोसै आरोना लोगोफोर बांद्राय मस्ला मस्लि होआ आङो ओमफ्राय आं सानबाय बे समावनो सम बिथिं भाजिखौबो एवना लाहरखानोसै माने एक गुलि दो शिकार होननाय बायदि आरोना लोगोफोर बेफोरखौ लासैनो होगोन बेखौ मोजां एवबावनि बोरमा बेदर संथारा आङो संनोबो रोंलायलाङा बासिहरनो हादों आगैमोन जायखिजाया आं हानायखिनिखौ सङो आरो आंना बेनो गोथाव जायो खिन्थु एवसे फोरानजोबनानै दोननांगौ जादों आङो बोथोरनि थाखायनो आङो दायो गासिबो मस्ला मस्लिखौ होजोब्बाय देनायखौ ओमफ्राय सानबाय एसे चिलि पाउडारबो होनोसै चिलि पाउडार ओमफ्राय एसे स्पाइसि जानो लुगैदों दिनै बे धनिया पाउडार जिराखौथ' दहायबो होखादों आङो थेवब्लाबो एसे होबावनो सानदों आरो ना बोरमायाव एसे जिरा माने एसे बुरजा नांगौ जायो नालाय ओमफ्राय
जिरा बांद्राय मस्ला जाबा गेस्ट्रिक प्रब्लेम जायोहाय आंहा लोगोफोर ओमफ्राय आङो सानबाय आलुखौ बिदिनो गथा गथायैनो हरनोसै मानोना आङो आलुखौ गेब्लेहोनो बादों आरोखि ना बोरमा बेदराव ओमफ्राय नायनोसै कुकार हुइसेल जाखागोन नालाय आलुआ मोनखागोन बिदि होनायनानै संफेराखै दिनैसो होफेरदों आं बिदि गथा गथा आलु नायदो बोरमानि कालारा ओरैबायदि मोजां मोनबोदों बोरमा बेदरखौबो दिनै फुङाव लायनायखाय माबाथ' मोननो नागिरा वाव यामी यामी जाथारसिगोन बेयो लोगोफोर थिग मोजाङै एवबावनोसै ओमफ्राय दै होनोसै आरोना ओमफ्राय बिथिं भाजियाबो नै दायो बोरमायाव दै होबाय आङो लोगोफोर ओमफ्राय बेखौ खमावबो हुइसेल होनोसै आङो 6 टाइमसो हुइसेल होनोसै ओमफ्राय आरामसे लास्ट फिनिशिंखौ देखायगोन आरो लोगोफोर टेस्टि जायो बिदि सिम्पल संनानै जाबाबो बांद्राय मस्ला मस्लिबा आंहा गेस्ट्रिक प्रब्लेम नालाय ओंखायनो सिम्पल आरो आंना बोरमाया हुइसेल होबाय भाजाया मा जाखो भाजाया रानथें जालांबाय नै रानथें जालांबाय दहाय लोदो लोदोमोन ना लोगोफोर मेंजोब्बाय नै आंना हुइसेल गाबगासिनो आरो खननै होबावनोसै ओमफ्राय जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जानोसै नोंथांमोनजों जानायखौबो एसे शेयार खालामगोन दिनै ओमफ्राय आङो सानबाय दाथ' आंनाव बिदि कन्टेन्टबो गैला दखानाव थांबाय थानानै मा कन्टेन्ट लाबोगोन जायोना ओमफ्राय आं सानदों दैलि मुकबां भिडिअ लाबोनो सानदों आं लोगोफोर मर्निं टाइमावहाय नोंथांमोना मा बुङो जुदि लाबोनांगौबा लाबोनोसै आरो कमेन्ट खालामहरदो भाजाया रानथें जालांबायहाय लोगोफोर गेस गिदिर होनानै होनोसै जानोसै नै आंना बोरमा बेदरा मिथु दिनै गन्थं गोदोलायनाय गासिगोन बायदि मोनदों आं दिनै आलुखौ गथा गथा होदों बिराद मोजां रुइबाय आलुआबो नै वाव थांखाबाय खारन मिक्स खालामनो बानानै आलुखौ नारहोआ गथा गथा जानो होननानै संनाय जादों एसे जबहोबावनोसै एसे रानहोबावनोसै खोमा ना नायदो जि टेस्टि नुखाबाय ने एसे माबाय संख्रि नांगौ एसे जाबाय बरिया बानलुआबो अभार गोसा नङा बारा गोसाबा नों जानो हायाना ओंखायनो ओंखाम बहायबाय ओंखाम मोनबाथाय जाबाय आरो लोगोफोर दायो मिथुखौ एसे संख्रि साखि होनाय नायनोसै सिम्पोल आरो होलाय ट्राइ खालामलाय खोन्थालाय आंना मादि जादों मस्ला नांगौ मस्लायाबो थिगानो संख्रिखौ नायदो संख्रिया जाबाय होलांला टेस्ट जादों ना बोरमा मोदोमखायाखै जि मोजां दालाय माने आंबो संनो रोंगौ ना बोरमा मोनामनाय फ्लेभाराबो गैला पियासाबो गेब्लेजोब्बाय कुकाराव संबाय खमावबो 10 बारसो हुइसेल होनांगौ जाबाय आरो ना गुरै गुरैनो दायो जाबाय बांद्राय रानहोजोबला दालि गैया नालाय बेजों जानांगौ ना मिथु आगै मोननाय आंहा सेटआप बानायखाबाय नैबे फन मोनसेयावसो बानायगोन आं भिडिअखौ खारन बेयावसो मोजां नुयो आंखौ आइफनाव दाग्ला नुयो ओंखायनो आइफनाव बानाया खिन्थु नैबेखौ आइफनजों लादों आरो ना क्वालिटिया गोनख्रा नैबे भाजि ओमफ्राय नैबे थाइबें लोगोफोर नैबेयाव जिरायनानै जानोसै आं लोगोफोर बिथिंजाय क्वालिटिखौ बेदरनि कालारखौबो नायदो ओमफ्राय बिथिं नायदो बिथिंबो जागासिनो गोथावथार मोनदोंनो ओमफ्राय बिथिं नायदो नै केमेराया मायाव दङ लोगोफोर दिनैनि खाजा बेयो जाबाय बोरमा जि मोजां संदों हिनजावा सालादा नैबेनो ओमफ्राय नैबे मा भाजि मोनलैयो खांख्रिंखला ओमफ्राय केरेला बरिया बनायदो दिनै जानोसै आं थाइबें जाला आंना देहाया सुग गैया फना ब्लारसो नुयो बेनि जायगायाव आइफनखौ होनोबा माथो जागोन मिथु आइफनावबो आरो नों मा मोनो जानोसै लोगोफोर भिडिअआथ' बारा गोलाव जायासै खोमाहाय नै नोंसोरबो जादो आंबो जानोसै माथो जादों टेस्टि ना सिम्पोल आरो बोरमा बेदरफोरखौ मालाय संनायखौ नायबासो जा जानो लुबैयो आं 어떻게 잘못했어?
एम्फौना आंनि बेदरखौनो सिनाया आंनो नायदो नाय लोगोफोर बिथिंजाय क्वालिटिखौ बेदरनि लोगोफोर बिथिंजाय क्वालिटिखौ बेदरनि कालारखौबो नायदो ओमफ्राय बिथिं नायदो बिथिंबो जागासिनो गोथावथार मोनदोंनो ओमफ्राय बिथिं कालारखौबो नायदो ओमफ्राय बिथिं नायदो बिथिंबो जागासिनो गोथावथार मोनदोंनो ओमफ्राय बिथिं नायदो नै केमेराया मायाव दङ लोगोफोर मुकबां भिडिअ लाबोबाय थानांगौ नाङा लोगोफोर कमेन्ट खालामदो नङाबा दख'नानि बेसे लाबोनो दखानाव थांलाय फैलाय आलासिबो जानो मोनला नालाय कन्टेन्टफ्रानो गैला आलुखौ दरसे दरसे होदोंबाबो ओरैबायदि मोजां रुइबायना सानावनो जानोसै मोनायाव ओंखाम जाया आं दाना होबाय एसे हामफिननो नागिरदों नङाबा बांद्राय लोदो लोदो जाबा बिखुनजो जानायफ्रा सिन्थाय आब' होनलायलाङो ओंखायनो एसे हामनो सानदों ना हागोन ना हाया नायनि हराव ओंखाम जायाबा खिन्थु लाइट मोनमारो रेजें मोनो देहाखौ फुङावहाय बोरमा बेदरा गुदुं गुदुं जानांगौ ना होमबासो गोथाव ओंखायनो गुदुं गुदुं जाबाय आं गुसुआव बाहाय सौला